जनायाव हाग्रा बिफान आरो WCCB एबा वाइल्डलाइफ क्राइम कन्ट्रल ब्युरोनि मोनसे हानजाया जथायै संदाननायाव दैयाव थाग्रा जिबनि बिगुरजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै जनाय खोन्दो हाग्रा बिफान आरो वाइल्डलाइफ क्राइम कन्ट्रल ब्युरोनि हानजाया 23 मे अदेबानि बृहस्पतिबार खालि सानजौफुनि 12 रिंगासो समाव जनायनि नेपालि बस्तियाव संदाननानै सासे सुबुंनिफ्राय दैयाव थाग्रा जिबिनि गोरान बिगुरफोरखौ मोननो हायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला अरुणाचलनिफ्राय फाननो लाबोबाय थानाय समावनो वाइल्डलाइफ क्राइम कन्ट्रल ब्युरोआ मोनसे स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननानै जनाय हाग्रा बिफाननि मददजों अरुणाचलनि थागिबि मेब'नि तामा तासु मुंनि सुबुंखौ हमनो हायो। हमनो मोननाय माब्रै दैयाव थाग्रा जिबिनि गोरान बिगुरनि लिरथाया 1 किल' 60 ग्राम जागोन होनना मिथिहोनायजों लोगोसे मुलुगनां हाथायाव बेनि बेसेना गोबां लाख रां जागोन होनना मिथिहोबावदों। गुबुन फारसेथिं हमजानाय मेब'नि तामा तासुआ फोरमायनाय बादिब्ला दैयाव थाग्रा जिबिनि गोरान बिगुरखौ गगामुखआव फाननो लाबोदोंमोन। बे बिथिङाव जनाय हाग्रा खोन्दो मावख'नि फारसेनिफ्राय खौरां बिजोङाव ओरैबादि फोरमायो। আমি 12:40 মান বজাত মানে वाइल्डलाइफ क्रिमिनेल क्राइम ব্যুৰোৰ সহযোগত মানে वाइल्डलाइफ क्रिमिनेल क्राइम ব্যুৰোৰ ইনপুটত তেখেতসকলৰ সহযোগত আমি নেপালী তিনিআলিত 4টা উটবিলাই চাল আমি জব্দ কৰোঁ। এই চালকেইটা অৰুণাচলৰ মেহবুবা আনিছোঁ বুলি কৈছে, গোগামুখৰ কোনোবা এটা পাৰ্টিক দিম বুলি আনিছে। কিন্তু তামা তাছু তেখেতৰ বয়স 39। তেখেতে গোগামুখত দিম বুলি আনিছিলে। 4টা চালৰ ওজন 1 কেজি 60 গ্ৰাম আমি ওজন কৰি পালোঁ। 1 কেজি 60 গ্ৰাম। কিমান পৰিমাণ হ'ব? পৰিমাণটোতো বজাৰ মূল্য আন্তাজটোতো এহেঁতি 6,000 টকাত পাৰ চাল 6,000 টকাত মানে বন্দবস্ত কৰি আনিছে। বজাৰ মূল্য নাই কমেও 50-60 হাজাৰ টকা হ'ব লাগে। মানে তেনেকুৱাই আন্তাজ, আমিতো আৰু টোটেলি হেৰিটো নাজানো। সেইটো পানীতে অসমত পায়। অসমত মানে আমাৰ বিলবিলাকত প্ৰধানকৈ পাৰ্কবিলাকত, নেশ্যনেল পাৰ্ক, আমাৰ যিমানখিনি উদ্যান আছে বিলবিলাকত পায়ে থাকেই। তাৰমানে হ'ব পাৰে। সেইটো বৰশী পাতি পেলাই ধৰিছোঁ বুলি কৈছে। কোন কোন জড়িত মানে একেঠাকে কৈছে বোলে বেলেগে মোক দিছে, মই আনিছোঁ, মই লোকক দিম। এতিয়াতো আমি নাজানো, আমি তেখেতৰ হাততহে পাইছোঁ। হয়তো তেখেতৰ হাতত এটা মানি বেগ পাইছোঁ। মানি বেগত 1330 টকা পইচা, এখন আধাৰ কাৰ্ড, এটা মোবাইল, এইকেইটা বস্তু আমি পাইছোঁ। পৰৱৰ্তী এতিয়া আমি ৱাইল্ডলাইফ এক্ট মতে আমি কাৰ্যব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগিব। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।